खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 11 मे 2021 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबुबो मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। जायखि खामानियाव आखाइ होआ मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो मोजाङैनो जाफुंसारहोनो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, लुबैनायखौ मोनफुंगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। मोननो लुबैनाया बांद्राय जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनैनि जाहोनाव गोसोखौ दिनै जोबोर लोरबां मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा टेबर नांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिबा हेफाजाब मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाबबो मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। जिंगाया दिनै बांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोबां जेंना जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। सोरबा लोगोजों थगायजानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गोनो गोथो मोनगोन। सुथुरा बांगोन। गावखौल' साननो रोंगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन।
सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो खाबुबो जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसाव-बादाव मोनगोन। अब्लाबो नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा-फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मेंग्रुनाय आरो लोमजानाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। सोरनिबा सायाव सन्देह जाफ्रांगोन। गुबुनखौ फोथायनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव अदेबानि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय देबारनांगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। मानलुनाय बेरामाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर दरसि मोनगोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मोजां आरो गाज्रि साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय-गुजाय मोनगोन। माखौबा गिलुं मोनगोन। माबा बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो-गोथो साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों रायखोमाजानोबो हागौ। गोसोआव गोबां जिंगा फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।